Karkabaय सेरसे इसे दामा मालिका लाब जाथों बिसोरबो लाब जाथों आंनाबो खामानि होथोंसै आरो हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै जों फैलायबाय थाबायनानै जोङो मानि थाखाय अबाव थांनो नागिरदों दे बेखौ नोंथांमोना थांफाबाय थादो मागोनि आं बयनिसिमबो आंनि राजु धनसि इउटुब चेनेलाव गासिबो बरायनानै लालायबाय आरो फेसबुक पेजनि जानानैबो आङो गासिबो आंनि फेमिलि आंनि फलोवार्स गासिखौबो गोदान बोसोरनि बरायनानै लालायबाय जोङो दायो गामियैनो जयै मोनसे जायगायाव थांगासिनो मागोनि मोनसे जोङो बुस्थु नागिरदों आरोखि मा बुस्थु मिथिबायना बियो जायखिया थांग्रोसै नङा होमबा जोंनाथ' दिनै जोंनाथ' माबायावसो जायो नालाय खानाया जोंना दा मोनानिफ्रायसो जागोन जोंना लास्ट 1 थारिख खालिसो सावो ओमफ्राय दिनै माखासेफ्रा सावबाय आरोखि दिनै हरावनो दिनै फुङावहाय माखासेफ्रा बेलागुर सावबाय खिन्थु जोंनि बर' नेमफ्रावहाय जाहैबाय 1 थारिख खालिसो माने जोंना सावो आरोखि ओंखायनो जोंना दा मोनानिफ्राय जानानै गाबोन फुङाव सावसिगोन ओंखायनो जोंनाथ' मिथिखायो नङा होमबा मागो दमासिफोर जायोबा बा माबा मोनसेफोर जायोबाथ' जानाय लोंनायनि माखासे नांगौ जायो नालाय ओंखायनो जोङो दायो जानायनि थाखाय जों बेदर नागिरदों आरोखि इबो दखान थांदोंमोन आं इमान फुङावनो साहा लोंनो मेथाइ लायदों आया मागो दिनावखै साहा लोंनो मेथाइ लायो आसुरितलै फिथा सावाखै फिथा सावथ'वाखै जोंहा गाबोन सावगोन जोंना गाबोनसो ना दिनैसो सावगोन आरो ना दाहरनिफ्राय जोङो दायो न'निफ्राय जों गामिनिफ्राय माने दरसे गामियाव आरो जों गामिखौ जास्ट बारनांगौ ओमफ्राय जों गामिजों बिसोर गामिजों जों जाय जायगायाव फैदों बिसोर गामिजों लागा लागिखा आरो नांजाबखानायखा जोङो दायो साब्रै आंजों साबा सिगाङाव थांखांबाय बाइकजोंहाय गंनै ओमफ्राय आरो माखासे उनाव फैगासिनो दंबायो ओमफ्राय जोङो थांगासिनो आरोखि मागोनि जोङो अमा नागिरनो थांदों बे जाहैबाय गामियावनो बेसे गिदिरथाय जायखिया थांबासो मिथिगोन अमाया एसे गिदिरैनो होनना बुंदों जोंना माने रायजोयै बोसोरफ्रोमबो मागोआव जोंना जयैनो रायजोआवनो जानाय जायो बेजों लोगोसे माने बेदर फिसाबोथ' जानाय जायो नालाय माने नोङो मा जायो न' हाबबाबोथ' नों खरसा खालामखानांगौ ओंखायनो माने न'खरसेयाव माबा मोनसे कालेक्सन खालामलायनानै जयैनो फैसाखौ बाहायनानै ओमफ्राय जयैनो गेजेराव जासिगोन आरोखि आजिखालि माने समनिबो बिराद आंखाल नालाय ओंखायनो माने जोंना गामियै रायजोआवनो जानानै खेबसेनो सानसेयैनो फोजोबसै आरो ओमफ्राय माने गाव गावबागाव खामानियाव बेस्थ' जाफिनसिगोनलाय बेबायदि जायो बेलेग गामिफ्राव माबायदि जायो आं बेखौ मिथिया खिन्थु जों गामियाव बेबायदि जायो आरोखि दिनैसिम माने जों गामियाव बेफोरबायदि ज' जानाया गोबाव जाबाय दिनै माने 6, 7, 8 बोसोर बा 10 बोसोरसो जाबायानोसै आरो न' हाबलायला माने न' हाबलायबा मा जायो बिराद माने गाला गिला बा बिदिनो एखेबारे गोलाव जायो आरोखि मालाबा सानथाम सप्ताबा गाहाम जायो माने आरो मा जायो सोरबा समाव सोलाबा सोरबा माबा बारावहाय बिदिनो माने टाइमबो खोथा थाबाय नालाय ओंखायनो दाना जोंना रायजोयैनो जयै जानानैसो जों माने बराय हरो आरोखि गोदान बोसोरखौहाय माने जयै जानायनि मजाया एसे आलादा जायो इन्ट्रेस्टआ गथ' गथाय माने गासिबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासिबो ज' जानाय नालाय माबा मोनसे इन्ट्रेस्टआ एसे आलादा जायो आरोखि खिन्थु नों ओरैजाय न' हाबोबा मा जायो माने सोरबा बायदिया माने खना माने गावजों जेरै आरो गावनि जुदि रिलेटिभआव जुदि मोजांबा जानाय लोंनायफ्राबो फुटबल जायो मोजां जायो माने बिदि जायो आरोखि जों दायो फैयै मोनफैबाय नै न'आवहाय बेनो जाहैबाय आरो जों गामिनि दरसे बारनानै नै बाइकआ गंसे बेयाव गंसे नैस्रावनो होनो अमाया जायखिया थांग्रोसै आं माने कन्टिनिउ लाबाय थागोन भिडिअखौ दाननाय गैया आरोखि नायबाय थाबानो जाबाय मागोनि बा माथो इयो मन्दिर जानांगौ मा मन्दिर बायलाय सोंबासो मिथिगोन दा नै फिसा बाथौबाबो बेयो माबा मोनसे मन्दिर खोमा शिब मन्दिर नामा बेलाय बोरजा अमायालाय बोरो अमा मालिका नै आयु दासो सिखारदों खोमा अमा मालिकाबो जोंहाथ' सिखारना फैलायलांबाय
दिनलाय माहाजोना थाब सिखारखाया नै बाब बिसिनावसो माबा नुबायलै रिं नुबाय आं माने बेफोरबायदि रिंनि दै जानाय नुनाया बिराद खम जादोंमोन बिराद खम जाबायमोन आरो खिन्थु दिनैसो नुलायबाय आं नै दैया मोजां ना दैया मोजांनो नै सोंदो अमा मालिकआ दा रायलायगोन र' अमा मालिकजों अमाखौ नायग्रोनि माबायदि बिसिना अमाया अबे अमायालाय मा बेयाव ओंखाम संग्रा नामा बायदिसिना नै अमा नायग्राफ्रा जों दायो गासिबो ज' जाबाय दिरुं लाबोखाबाय माने खोब जाखाथारगोसिगोन आरो माने लांखाथारसिगोन आरो माने अबे अमायालाय वाब ओरैसोबाव नुबायना अमा मासे जाखायोलै जोंनिया अमा मासे जाखायोना जोंना गामियैनो जानाय नालाय थोआ आरोखि वाव माथो अमायालाय माथो गुफुरसो नामा फारामसो नामासै खिन्थु अमाया गुफुरसो ना नै अमाया खिन्थु बारा गिदिर नङा आरो जखानि माने जों गामियावहाय माने आरामसे माने मिलायगोन आरोखि गामियाव ग्रोब जाहैगोन माने गुफुरनि अमाया बेनो ओमफ्राय दायो जों बेखौहाय माबायदि बेसे दामाव लांगोन बेखौ आं लासाव खोन्थागोन नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय दा माने मालिकआनो दासो सिखारदोंबा मिलायगोन मिलाया बेसेबां मिलायगोन खोन्थालाय फंबाय मिलायगोन बेसेबां होनदों मालिकआ गथाय सुगोन आयौ 230 केजियाव गथायो आरो होमबा बे खिफोरालाय मा जागोन ओमफ्राय मिलायगोन बिदिबा जेनेबा दायो अमानि दामा 400 ना 400 दायो गथायोबा 230 जेनेबा बै माखासेखौ दाननाय जाहैबाय आरो खिनि दामाव दानबाय आदसा हिसाबा खिन्थु गाज्रि नङा दै आंहा बारा बिनि सायाव नलेज गैया ओमफ्राय बेबायदि लाबा लाब जायो ना लस जायो समान लस गैला बिदि आरोखि मिथिबायना लोगोफोर आंथ' बारा बेफोरनि सायाव बारा नलेज गैयामोन दिनै मिथिलायबाय आं मोनसे नलेज मा जाहैबाय अमाखौबो बायदों माने गथाय माने गथायसो सुगोन जाहैबाय गथाय सुगोन माने बेयाव माने दायो जेनेबा सेरसेयाव दाननानै फानोबा 400 केजि 400आव ओमफ्राय दायो 200 बेसेबां होनदोंमोनलाय 200 बेसेबाङाव 230आव दायो माने गथायैनो सुसिगोन आरोखि माने हिसाबा गाज्रि नङा आंनि आन्दाजाव आरो माने बायग्रायाबो लस जाला फानग्रायाबो लस जाला ना 160खौ माने खियाव दानबाय आरोखि ओइनि अमा लांग्राफ्रा आरो फैबावदोंसो मा जाला ना मानसिया हमजागोन जानो अमा मालिक हमा बाब अमा मालिकआबो हमबावासो बाग्रायसैसो दा फाग्ला अमा मालिकआबो हमबावलासो जाहैबाय नै जोंनानो हाबबायानोसै माबायदिलै मोजांलै साबि हनै बाला माथो बारसिस नागिरदों नै लागाव बाला आस्ते बिदिसो जाबाय होनबा मालिकआबो हमा मालिकआ गियो फाग्लासो अमा मालिकआबो माबायानो गियोनो दा बोरैजा हमजागोन मालिकजोंलाय अमा मालिकआनो गैयाबालाय बोरै हमनो नागिरखोलै ओरै बाला आस्ते बोलाबायबा लांजौ अरगोनलै अरगोनलै हमबायानो ओमफ्राय दायो मायदि खाथा खालामगोनथाय बेखौ मिथिया आङो दा माने खाथा खालामनायाव खै जागोन बेखौ मिथिगोन आरो खाथा खालामखांनायनि उनावसो नङा होमबा बिथांमोना हमनायाव बिराद एक्सपार्टथारलै खिन्थु आंसो उदाय आरो बिदियाव नङा होमबा ओमफ्राय दायो खिन्थोसै खै केजि जायो ओमफ्राय जों गामियाव माने थोना थोआ माने नायनायाव जों गामियावहाय माने गामियाबो खम हिसाबै न'खराबो खम नालाय थोनांगौ बायदि ना थोआ बायदि फंबाय थोनांगौ ना बे फंबायमोना मिथियो माने इसोर माने बोसोरफ्रामबो बेफोरबायदि नागिरग्राखा नालाय आरो जों गामियाव न'खराबो खम नालाय ओंखायनो बारा गिदिरबाबो जोंनाव एभेलेबेल जायो जोंना माने 22 गरल'सो नालाय 22 गराव आन्दाजाव थोनांगौ बायदि मोन्दों आरोखि आंबो नायनानै आरो ओमफ्राय दायो खै केजि जायो बेखौ खोन्थानोसै नङा होमबा ओमफ्राय खै केजि जानानै बेसेबां जायो बेखौ खिन्थिनोसै थांफाबाय थादो नोंथांमोन लाबबाय नै अमाखौहाय गथायैनो खाना लाबबाय
एबार माने गथायैनो सुसिगोन 이거 가장래 이거 가봐면 되는데 फंबाय केकसि जागोन 소리스 받나고 40 बार नांगौ ओइ फंबाय अमा फाननाय फैसाखौ मा खालामग्रा नोंलाय आं थाइनैसो जुमाय लोंसै औ ओमफ्राय थाइनैसोखौ मामायाव बाहायनाय जायो लांसै आरो लोंनाया हले फिक्स काटार थाइनैसोखौ इदि आरो नङा होमबा मागोआवथ' ओरैनो फ्रि मोनजाखायो माथो मोनलोंखायो मागोनि उनावसो लोंगोन बिनि फैसाखौ मागोनि उनावसो लोंगोन बिनि फैसाखौ मागोआव ओरै लोंग्रोनोसै ओमफ्रायथ' नोंथ' जेनेबा अमा मालिक नङा नै एसे अमा मालिकआ फैसाखौ मा खालामगोन नोङो मन्दिराव अबेया 이 मन्दिराव हरनांगौ बे मन्दिराव बे मन्दिरनिसो माने अमाखौ फाननाय जायो रिंगायावनो हैनांगौ 9 रिंगायावनो आयौ हाबाब दंना दिनै बिहु बाजार दिनै बिहु बाजार ओंखायनो होथारनांगौ आरो ओरैबायदि कारेक्ट ना एबार सुनायखौ खोन्थानोसै माजों सुगोनथाय दानिया मालाय माबा जाहैबाय नै सुनायाबो माबासो डेन्जारसो वाव नै डिजिटेल माबा फैसिगोन माने खैखि जायो खोन्थानोसै आं कारेक्ट खैखि जायो खोन्थानोसै 41 लै 41 90 जाहैबायमोन आरो 41 90 थाइबेसे जागोन फैसाया ओरै जोंना मागोआव बेफोरबायदि अमा मासे जानाय जायो गासिबजोंबो ज' नालाय जोंना गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासिबो ज' हौवा हिनजाव गासिबो ज' जोंना गामिनि जायो नालाय ओंखायनो अमा मासेखौ नांखागौ आरो आं दिनै लोगोफोर बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो सोरनि गामिया माबायदि जायो खोन्थाहरदो जों गामिया हले रायजोयैनो ज' जायो दै बेलेग गामिया माबायदि जायो आं बेखौ मिथिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननिसिम खिन्थिबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जोङो फैनो सुखांनानै न' फारसे बाननानै लाना थांबाय आरोखि नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हरदो ओमफ्राय आङो बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय मागो दमासिनि गोदान बोसोरनि मुङैहाय नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायदों दिनैसिम साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो जाय बिथांमोना फेसबुकआव नायबाय दङ दिनैसिम आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै फल' खालामना होदो अके बाय बाय